आफा, आइया गावनि जिखौ आं दख'नाखौ सुनो खोन्थादोंमोन गांनैसो, ओमफ्राय बेखायनो आंबो सुदोंमोन आरो। नुबाय, गावनि गाननाय जि जोमफोरखौ बे गथ' मानसिखौ सुनो मा माबा दङ बेहा? ओमफ्राय नोंसोरबो एसेबो नुसनबाया आरो फिसौखौ बेफोरबायदि मावहोनायखौ? आयौ। आंनि हिन्जाव बेफोरबायदि नङालै आयै, बेथ' गोबां अनोसो, मिथिबायना? आंबो मिथिया जागोन नामा? आरो बेबायदि खामानि मावोबाथ' आंथ' बेखौ बेबायदि मावहोखानायानो नङामोन ना। जानो हागौ दिनैसो थिनफ्लांबायखो ना माखो, गावनि हालोदाबो बारा थिग नंखाया नालाय। जाखागोन गावनि हालोदा थिग नङा, अब्लाबोथ' बिदि खामानि थिना ना बेखौ। बिनिफ्रायथ' बेफोरबायदि खामानि मावनो खुनु दरखार गैया, आं आंनि फिसौखौ लांफिनगोन बिनिफ्राय। नों गैया मालाय, नों नाया मालाय माथो जादों? आंहा खुसियै दोनहैगोन ना, नों जुदि खुसियै लाखिनो हायाबा? बेबायदि अयथासार खालामोहाय आङो आंनि फिसौखौ। नाथाय बेफोरबायदि मावबाय थायोबालाय बे आंखौ बुंगौमोन माथो, नानिया? बेथ' जेबोखौनो बुङामोन ना। आंखौबो माथो जेबोखौनो बुङाखै आबैया, दिनैसिम सिरियैनो दङ गथ'आ। आरोथ' नुनाय बायदि मा अयथासार खालामखो आंनि हिन्जावालाय? बेथ' जेबो अयथासार खालामाखै। नोंसोर गैयियाव आन्दोआव बेबा मा खामानि मावहोबावखो? नोंसोर थानायावनो बिदि साहस मोनबाय बियो, मारै मोननो हाखो? बेबायदि गथ' मानसिखौ सिगिसोखौ माबा माबि बुंनानै मावहोआखैथ', नोंस्राबो खबर लानो सोलाबासै बेखौ। मा जाखोहाय जावैसो? बेनो जाबाय, फिसाजोखौ मोजां लाखिगोन, बिमा गदाय फैबाबो आं अनगोन, रावनोबो हरा, जेरैबो गासिबो खुसिखौनो होजोबगोन, आं दङ होननाया बेनो जाबाय नोंनि। आरे आंथ' अनोआनो माथो आयै, गासैखौबो बुस्थुखौबो बेनोबो लाबोयो मामिनोबो। बिमाखौबो बुंखायोना आङो गासैखौबो, माने गथ'फोरखौ बेबायदि जेबो दाराय माराय होननानै। मामि मिलिसा, नोंखौ माला एथ' बिदि खस्थ' होखो नोंनि आइया? आंखौ बिदि खामानि मावैमोन आइया आफा, ओमफ्राय नोंसोरनो खिन्थानो होनबाथाय रायोमोन आंखौ। आं थासेयावबो बे रानिया आंनि फिसाजोखौ बेबायदि खामानि मावहोनो? दालाय मा बुंबावगोन जावैसो, लिंहरदो हिनजाव मोजाङा नोंना। रानि! बिदिबालाय गावनावनो सोंनि आङो। रानि! रानि! हाबाब, जोंनि बिहामजोआ बेफोरबायदि आबै फिसौखौ? नै आबै सोनाहा नोंखौ एथ' बेफोरबायदि खामानि मावहोयोमोन होनबा? हामाथो आंलाय नुसनबायाखै दिनैसिमबो। नोंसोरनो खिन्थाबा रायगोन होनना आंखौ बुङोमोन आइया। नुदों जावैसो, नुदों? दालाय मा होनना बुंगोन नोंलाय जावैसो? आंनि हिन्जाव बेफोरबायदि खालामगोन आंथ' फोथायनोनो हायासै आफा। दासिमबो बे नोंनि हिनजावखौसो साइड लानानै दंबाय नोङो? बाथ्राया बेबायदि नङा आयै, नाथाय थेवबो आं सोंगोन र'। मामि मिलिसा, बेफोरखौ आं मा खोनादों मामि? नोंनि आइया नोंखौ बायदिसिना खामानि मावहोमारोमोन दा? खिन्थाजोब आबै सना, नोंखौ मा अयथासार खालामदों बियो? खिन्थानाय, नोंनि आफानोबो खिन्थायोसै मोनथिथों। आलासियालाय माथो सफैना दंजोबो गासिबो? आइ आरो आफा? आइ आरो आफा? ओमफ्राय आयै, मानिथो हाल्ला जाखो बेयाव? आंथ' बेयाव ओंखाम ओंख्रिसो संबाय दंमोन, ओरैबायदि मुखुब जाबाय, दा हाखु दाखु जागोन साननानै। बोथोराबो ओरैबायदि गरम होबायना आयै। बिहामजो! मा जाखो आरो आयै? आंखौ एसेबां गोसा माथो होदो नोङो? ओमफ्राय आलासिखौ मानोथो सियारबो होआखै मिजिं? एसे सियारफोर होनानै जिरायहोबानो जायो। आंथ' ओरैजों जानो ना ओजों जानो बेस्थ' जाबाय। मामि सोना मिलिसा, नै आबैमोनहा फैबाय, नोंसिना दहाय नेबाय दंमोन ना नों? आयै मोनथिगौ ना, बेसेबा नेना दंमोन जोंहा, नानिया। लाजायासै नोङो? नोंनि खुगानिफ्राय बिमा, आइ सोदोब, बेफोरखौ मोजां समाया। मा बुंनाय जाखो बेलाय आयै? बेफोरखौ मा खोनादों आङो? मा जाखो बेफोरो बिहामजो, माबोरै जानो मोनखो बेफोरबायदि? आंथ' नोंखौ बिदि होननानै माब्लाबाबो जिउआवबो सानथाराखैमोनहाय। दाथ' नोंनि खुगानिफ्रायबो खोनासंनो लुगैदों आङो। बाथ्राया मा मार? आरे खोथा गैया बाथ्रा गैया, मा नोंसोर आंखौ इसेबां बायदिसिना बुंलाबायखो? इसेबां गोरा गोरा राव बाहायदों? मा जाखोहाय? आलासि फैबाय एसे मोजां, आंबो ओंखाम ओंख्रि एसे जगार खालामबाय खस्थ'नो, फिसा गोरलै गोनांबाबो। दा नोंसोर आंखौ मानि थाखाय दाय जाखो आरो? मोनसेथ' गरमावनो इसेबां हाया हाया खामानि मावदो, नोंसोर मा जाखो आरो? मोजां बुङा मानो मिजिं? रानि, बेखौल' बुंदो, नों आंनि फिसाजोखौ खामानि मावहोदों? बुङा मानो? आंनि फिसौजोखौ नोंनि गाननाय जोमनाय जि जोम दख'ना बायदिसिना सुहोदों नोङो? आरोथ' मा बायदिसिना खामानि मावहोबाय थायोनो आंनि फिसौखौ? मा बेफोरो रानि? आरे नोंसोरो मा फाग्ला बुरबाय नामा? बायदिसिना एथ' उन्दै गथ'खौ आंलाय मानो मावहोबायनोसै? बेनिफ्रायथ' आंबो मिलिसानि बिमासो। नोंसोर आंखौ एथ' गिदिर बेबायदि गाज्रि दाय होबाय? होमबा जे आइमोना जे नुदोंनो,
नोंनि जि जोम सुनाय बेफोरो मा? आरोथ' आंनि फिसाजोनि खुगानि रावनिफ्रायनो ओंखारदों जे नोंनो बेखौ खामानि मावहैयोमोननो। हे इसोर, माबा बुंलाबायखो नोंसोर आंखौ? मा सानदोंमोनहाय नोङो? जोंनि फिसौनि थाखायसो लाबोदोंमोन नोंखौ बिमा महरै मिथिबायना? नाथाय मा नोङो बेफोरबायदि आखल दिन्थिबाय आंनि फिसौखौ? बाथ्राया मा सैथोमार ना? सैथोमार नामा? मिजिं, नों मा बेफोर खोथाखौनो फोथायबाय आरो? मामि मेलिसा, मा बुंखो आबै आबौआ हनै नोंनि आफाया? आंबा नोंखौ थिनदों बेफोरबायदि मावनो? नोंथ' आंखौसो थिनदोंमोन ना आयै? नाथाय आबै आबौमोनाबो आंखौ नुफैखादों माथो, आं थिनजायाखैमोन। मा बुंखो आइ मेलिसा? आंलाय माला थिना नोंखौ? माब्ला थिना आइ? आंनि फिसौखौ बेहाय आलाय सिलाय खालामनो सानदों? मा न'खर गैया सानदों नामा? हो? आंनि फिसौखौ नायनो थाखाय आंनो दाबो थांनानै दङ। जों बिफा लाखिनायखायसो बिफा दं होननानै। दा बिमाया अनो बिफाया अनो होननायखायसो जों बेयाव गालांदों। जोंनि फिसौखौ बिफायाबो दायथ' लादोंमोन माथो। आफा, आंथ' जेबो मोनथिथारामोन बेफोरखौ। नोंसोर सिरि थाहाय बोराय, जानला मानला बुंबाय थानाङा आंखौ। आरो बुरै नोंसोरबो फैलाबायनानै बेवहाय। मा होनदों? लाजियासै नोङो गावनि फिसाजोखौनो बेफोरबायदि खामानि मावहोनो? जों एथ' बिदि नोंखौ मोजांसो सानदोंमोनहाय बिहामजो आंथ'। हा, आबै फिसौखौ अनो नालाय अनो। जानाय टाइमाव जानायखौ मोजां बानायना होयो एखनबा। हा, माथो सिरि सिरि नोंलाय बिदिसोमोनलाय? हेट, आंखौ बेफोरबायदि सोबानाङाहाय। रानि! नुबाय मा सनमान गैया, गिदिरफोरखौबा बियो सनमान होनो रोङा। ओइ गथ' बुं आइ मेलिसा, आं नोंखौ बेफोरबायदि थिनदोंमोन हा? रानि, दायखौ लाखुमानानै दा नाजा नोङो। माब्ला एसेबां नोंखौ आं खामानि थिननाय आइ हो? आंथ' नोंखौ माब्लाबाल'सो खामानि मावहैयो, बेबो फिसा फिसा खामानिखौसो। नोंनि आइ जानानै आं नोंखौ एसेबां अनो। नाथाय बिमा गदाय जानायखौ नों एथ' बिदि साजा होबाय आंखौ दिनै। आइ, नोंथ' आंखौ खामानि थिननानै थायोमोन ना? मेलिसा, आंखौ एथ' बेफोरबायदि नों अनाबालाय अना बिदि बुंनाङा दे। हो? आं एसेबां अनो, नोंसो आंखौ अननो हाया? बिमा महरै साना नोङो आंखौ? रानि! एथ' बिदि खालामनाङा दे आइ मेलिसा। नोंखौ गावनि अनसुला फिसा बायदि अनो आरो नों? रानि! मिजिं नंखाय बेफोरो। बिराद दिगदार मोनबाय आङो बे जायगायाव सान थुनथुलिखौ लोगो मोननानै। जाय मानसिफोरजों आंहा सिगाङावनो जेबो रिश्तायानो गैखाला, बिसोरखौ लोगो मोननानै एकदम दिगदार जाबाय थायो। आं आंनि फिसालाजों हेपियैनो दङ। थेवबो आं मिथिगौ आबा, नों नोंनि बिफाखौ मिथिनो जोबोद हास्थायो। नाथाय नोंनि बिफाया नोंनि सेराव फैनो हाखाला जेराव, बेखायनो नों मिथियानो गाहामसै। बै मानसिखौ आंबो जेबो हास्थायखाला जेराव, मानोबा नाङा दे। आं आंनि फिसालाखौ हारसिङैनो नायनो हायो। जेबो नङाना? मा आं खांनो हाया नामा आंनि फिसालाखौ? दासिमहालागै देरबायानो। उनावहालागैबो मोजाङैनो मोजां आंनि फिसाया थागोन ना? दा आं सिंगोल मादारबालाय माथो जादों? अब्लाबोथ' आं आंनि फिसालाखौ जोबोद अनोना। बिफाया मिथिबा मा थिग आंनि फिसालाखौ देनां लांफिनबो हागौ। नाङा। गावनि फिसाखौ सानसेबाबो मिथियोबोला बयबाबो बोरैबा मोनखायोना। नाङा, आबाया आंजों जोबोद खुसियैनो दंखायो। आं खुसियै लाखिगोन बेखौ जेब्लायबो। बे आइयाबो आंखौ बुङो जेन आं हारसिङै जिउखौ खुंनोनो हायानो। मानो हाया जानो? हारसिंबाखि जिउआव थांनानै थानो हाया? हायोना, दानि जुगावलाय मा दं? जेखौबो हायै गैयाना, गासैखौबो हाखायो। नाजायोब्लानो हायो। आरो आइ, नोंहा इसेबां प्रब्लेम जादोंबा ना, आं बे न'निफ्राय ओंखारलांगोन। थेवबो आं जुलि खालामाथ'। जायखि सेंग्रा नायफिया मानो आं जाया माथो। आरोथ' सोर बेलाय? हा? जाय आंखौ फिसाला दं होननानैबो मिथिनानैबो नायफिननो नागिरदों? फैथोंलाय, बुनानैसो हरगोनलां बाराखौबा। एबि आबानिबो बार्थडे फैगासिनो। माबा मोनसे जोबोद मोजां स्पेशल प्लेन खालामनो सानदोंमोन आङो। नायनोसै र' मा खालामनो हायो। टाइमाबो एसे सर्ट जाबाय, अब्लाबो जागोन दे आरो फिसालानि बार्थडे। ओरैबायदि आनलाखि आरोना, जे आंनि आफानि जेबो सिनायथियानो गैया। मानो मोनथिला, नाथाय आंनि मा दाय दे? आंनि बे मोनसे सिमाङा माब्लाबाबो जाफुंखानाय नंला। आंखौसो सैया ना ममखौसो सैया? जोंखौनो सैखाया खोमादां। बेखायनोथ' जोंनि गोजानाव आफानि फेमिलियाबो दि बहा दङ मोनथिया। थेवबो सानसे लोगो मोनबानो आं जोबोद खुसि जागौमोनलै। बाखि आंनोबो गोनांथि गैयाना मम, बास मिथिनोल'सो लुगैदों आं सोरखौ मा डिस्टार्ब खालामनो दे। आंहाबो दरखारानो गैया जेबो। डेडा जोंजों थानो गोसो गैयाबाबो जेबो नङाना मम। आंथ' बास मिथिनोल'सो लुगैदों बे बहा दङ, माबायदि नुयो बियो। नाथाय जागोन दे, आइ नों दुखु मोनोना? आं सोंखालाबो।
बियो साला इबारावसो हमजाबाय हामथारबायहाय आइ बिदिबा बे दुथां सुबुंखौ दिनै हमनो मोनबाय नोंनि फागला जानायखौ बुहुदथा खारसिगोन बियो औलै थुनथुलि एबार हमजाबायना एबारसो बुजिसिगोन बियो बेनिफ्रायथ' बेनि केसआनो मोननैसो जाना दंखायो मोननै मोनथामसो मोनसेथ' आंखौ जबरदस्ति किडनेप खालामनाय ओमफ्राय सानखौ जानलेबा हामला खालामनायनि बेबायदि गाज्रि सुबुंजों बिदिनो जाखानांगौलै औ आंनि जावैसोखौ मा देदोंहाय आइ नोंखौबो थिखोनानै लांनायनि दायाथ' दंखायो एबाराव आंबो थांफागोन र' थानायाव फंनैसो ज्राव ज्राव खावलायाव नाम्बार साफायना फैनि आङो मोजां जाबाय बे हमजाबाय साला आंनि थुनथुलिखौबो गाज्रि नोजोर लगायोमोन ना बियो जागोन दे आयै ओमफ्रायथ' सोर बेखौ बायराव दिरुननो नायनि आंबो ओहो बेफोरबायदिखौ दिरुन होथारनाङा आइ माबा मोनसे बेबस्था खालामथार गोरा स्ट्रं एक्सन ला बे मानसिनि आसलि जायगायानो बे जेलावनोखा बेहाय थाबाय थानायानो मोजां बिनि थाखै औब्रा सान बेनिफ्रायथ' आरो आंखौ आइ लाभ इउसो बुंबावलायो मिथिदों एसेबो लाजिनाय गिनाय जेबो गैया लाजि रोङिसोलै मानसियानो मा होनखो? आइ लाभ इउसो होनबावदों होनबा बियो औलै आयै थेवबो दादागिरिबावना होजादों आंजों थेवबो फंनै फंथामसो दोखोनो साला एसेबां हिम्मत बिनि बेफोरबायदि बुंबावो नोंखौ माथो बुंबावनो सान आरो खायसे मानसिया बिदिनो थारलै दे आइ जायखिजाया हमजाबायथ' फाफि दुस्थ' मानसिया औ आयै हमजानायाथ' हमजाबाय र' दे बाखि टेनसन लानांला बेफोरखौ दसे सम दोनथ'दो आयौ नोंबो हामेंनानै फैनाय दसे जिरायथ'दो रेस्ट लादो आइ दे जागोन आयै ओमफ्राय निम्बु सरबतखौ बानायहैदोलै थाइजौबो लाबोफादोंमोन आङो बे हमजाबाबो ना मोनसेथ' खुसि जाबाय थेवबो टेनसन जागासिनो आं नोंखौथ' मानो दासिमबो बेबायदि बावनो हाया होमबा बे बायदिसिना बुंलाबाय थायो बाराखौबा रागा जोङोलै आं बेबायदि मानसिखौ एथ'बां फाल्थुक जायो नालाय फाल्थुकबा बेबायदि फाल्थुक खालामसो मोनबाय बियो दे जावैसो दाबो जेबो नंला हमजाबायथ' नोंबो बारा रागा जोंबाय थानांला बिदि मानसिखौलाय बे आसलि जायगायावनो थांखानांगौखा सानसेबाबो सानबेसेलाय बेबायदि खारखुमानो हाखानोमोन बेलाय थेवबोलाय आयै गाज्रि मोननाय फैयोना बोरैबा दे दसे जिरायथ' आं बेयाव सरबतखौ बानायना लाबोनोसै आरो माबाहाय ना नङाबा बेदर एसे लायनांगौमोन आइ आंनो दा दसे थांना फैनोसै नामा हाथायाव आयै नोङो नङा दे जावैसो नांलाया माबा थेख्ला आबाखौनो थिनहरनोसै आं दायो बाराबा औ आयै थिनहरनोबा बेखौनो थिनहरदोलै ओमफ्राय फैसाया लांफादो आयै आं हरनोसै फैसाखौ हे नांलायला दे आंनाव एसे दंखायोमोनहाय बेजों लायनो थिनसां आबाखौ आरोलाय हामाथो फैसा नांबाय थानो बेलाय औ आयै दे होमबालाय फैसा थैसा बाथोलै दंबालाय दंसै आरो माथो खालामबावनो दे सान जेबो नङा टेनसन लानाङा औ हा जावैसोनिफ्राय फैसा लाबाय थायो नामासै एसे एनै दंखायो आरो मा आंहाबो एम्फौ फाननायनि दंखायो दे थाथ' दे जिरायथ' नोंसोर आं सरबतखौ बानायना लायग्रोनि ओमफ्रायथ' मिथिगौ ना सान औ मालाय गावनि फैसा एसे एनै मोननाया दोनथुमनाया बेजोंनो नोंनो गस्ला बायबावदोंनो आया नोंखुनजोआ ओमफ्राय बिदिनो आरो गस्ला गिन्दि बिदिनो मालायबा मा होयो मा बायखो हा बायो बेफोरखौलाय मानो बायनांगौमोन दे खरसा गैयिनि खरसासो जाबायलै आयै बेबायदि नांलायामोन दे नोंखुनजोआ थोद जाम्बा एथ' मोजां अनना होदों मोननाय बुस्थुखौ लानांगौ ओरैनो ना बुंनाङाथ' इस थेवबो ना माबा जावैसो हा बेफोरखौलाय मानो आंनि जावैसो नालाय माबा नङा माबा मोनसे होनो लुगैयो आरो मा आंहाबो ओरैनो नायल' जाल' आंनि सासेल' जावैसो आं अनाबालाय सोरथो अनगोन देनाय बाबायै फिसाजोखौहाय बेफोरबायदि अनद्रायाना नाथायले जावैसोखौबा खर' गिदिरसो खालामखाबायलै नोङो नंगौथ' र' आयै जानला मानलाखाहाय दे थाथ' ओमफ्राय नै जावैसो दसे थाना दुगैदो आरामनो दायो ओंखाम ओंख्रि मोनसान्दि दानोबा हाथायाव थांसैना दानो सफैखागोन आबैयाबो र' आयै दुगैबाबो बेनो दुगैयाबाबो बेनोलै गरम बोथोरावलाय मा बुंबावनो ना बेनोथ' जाहैबायना बोथोरानो बोरै जाखोथाय उसाव बादावसो जालाबायबायलै औहाय हामाथो बुंबावनो गरमखौबो बोथोरानो बोरैबा जालांथारदों होनबायसिनि जावैसो गामसाखौ दिरुनखाना दोनहैसां दा आराम दुगैदो दैखौबो माबा गुसु दायो माबानिजों दुगैदो दैखरनिजों जागोनलै आयै जागोन जावैसोखौ मा एसे मनो होनबा नोङो दिनै माथो खालामबावनो बिखुनजोआनो आंना इसेबां केयार खालामोबा नाङा आरो आं आंनि फिसौखौ बेहाय दोननो हाला गावनि फिसाजोआथ' गारनानै खारबाय नाथाय दा आंखौ आंनि संसारखौ बिसि फिसायखौ जोंखौ बेफोरबायदि नांज्लायहोनोसो फैबाय नोंसोरो बेवहाय दाया सोरनि हो
नङा मिजिं नङा बेफोर गासैबो नंखाय मिथिया बे मिलिसायाबो सोरनि राव बुंदों जानो हागौ बिबै बिबौआनो माबा मोनसे फोरोंदोंदां बारे बा माबायदि गोसोनि बिमा नोङो हा आयै जि जाबाय गोरोन्थियाथ' जाबायबो जानो हागौ नाथायो निमाहा होदो आं एबारनिफ्राय बेबायदि जानो होला मालाबाबो आरोथ' ओइ हिन्जाव दाथ' नोंहाबो गथ' सानै दङ हो सायावल' माथो मोजांथारमोनलाय नाथाय गोसो सिङाव बिदि सानखुमानानै दङमोन नोङो आंनि फिसौखौ बेफोरबायदि खस्थ' होनो नोंहा मा मोन्थाय दङमोन बांद्रायखौबाथ' नोंखौ आइनि साजा होहोनायासो थिग जाबावगौमोनदां बुङा मानो दाना बेफोरबायदि मानो खालामा नोङो एसे मोजां फैबाय हा आबै मिलिसानि थाखाय लाबोबाय नोंखौ जावैसोआबो आंनि फिसाजोआथ' दे बेथ' गाज्रिखा माबा मोनसे जानानै बेबो थांबाय नाथाय एथ'बां बिदिथ' खालामनाङामोन नों गथ'खौ मा गावनि असे फिसा नङाबालाय नों मा अना नामा बिखौ आयै आंथ' गासिबो अननायखौनो होजोबोमोन नानिनो माने जोंहा बे बिमा फैनायनिफ्रायबो आंथ' बांसिनसो अनबावबायमोन थेवबो आं माब्लाबाबो बिनि बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनायखौ नुफेराखैनोमोन नुसनाखै नाथाय दाथ' मोनथिबायना जावैसो बेफोरबायदि हिन्जावखौ लाना नुदों मा जादों आंखौसो बिदि बुंबाय थादों नोंसोरो आरो नोंलाय नों बुराय नोंहासो सानै हिन्जाव लाबावनाय हा आरो आंखौ बिब्दि बुंदों आया लाजिथारला नामाब्रा बिलाय जानला मानला गावहा दाय मावनानै मालायखौ बखिबाय थानो बा आंखौसो बखिबावबाय दाना गोख्रै आफाखौ निमाहा बि आइखौ आफाखौ निमाहा बि आरो मिलिसानावबो निमाहा बि मानो बिनो आंलाय आंथ' जेबोखौनो खालामाखै दा नोंसोरसो बानाय बाथ्रा बुंबाय नालाय मिजिं बिसोरनि खोथाखौ रावनिखौबो फोथायनाङा गावसिनि फिसाजोआबा गाज्रि आरो नोंखौ एरे खोथा लगायना होदोंलै नोंसोर होनबानो जाया मोनथिबायना दा गथ'आलाय माथो सिगाङावनो बुंगौमोन आं एथ' बिदि अयथासार खालामबा हो न'निफ्रायनो खारसिगौमोन माथो बिलाय आंखौ जानला मानला बाथ्रा फान्देना बुंबानोसै आं जेन्ना थागोन बे नङाहाय बुजायनोबा नोंनि नोंसाजोखौ बुजाय नोंनि नोंसाजोखौ बुं नों बिसोर गुबुन सेंग्राजों खारदो बेखौ बुंनानै मा मोनबावनो नोंखौसो बुंगोन आङो आंनि फिसौखौथ' नोंसो खस्थ' होदोंना बेथ' बे थांबाय सिगाङावनो जियानो जा दे आं आंनि फिसौखौ दिनैनो दानो नोंसोरनि गाज्रि सायानिफ्राय गोजानाव लांगोन आङो आं लानानै थांगोन आंनि फिसौखौ आरे लां मानोथो लाङाखै गथ'आबो गाज्रिसो जालांनो हमखाबाय बाथ्रा लगाय होग्रा बे दानिफ्रायनो गावनि बिमाखौनो बिमा बायदि साना लां बहा लाङो लांबानो जाबाय आरो हो मानोथो बाव बेफोरबायदि गाज्रि गथ'खौलाय जोंनोबो थोद सिरि थाथोंगो आयै जाबाय मिजिं जावैसो आं जेबो बाथ्रा बुंनो गैला मा जायो मा थायो नोंसोरनि खोथासै जायखिया आंनि फिसौखौ आं दान लानानै थांगोन नोंसोर बाखि नोंसोरनि खोथासै आं बेफोरबायदि जायगायाव दोनबाय थायोबा आंनि आबै फिसौनि जिन्दगियानो बरबादसो जागोनहाय बेबायदि दा बुं आयै मामि मिलिसाखौ आं नायसिगोन ना आरोथ' आं बिनि गाज्रि सायाखौ माब्लाबाबो थानो होआथ' नोंसोरबा आरो मिजिं नोंखौ बाथ्रा लगायनानैसो होदोंहाय बिसोरो सिरि था होनदों आङो दा नङाबा नोंखौ एकदमबारे मा खालामगोन आंनो मिथिया दे फैदो फै आबै मिलिसा जों थांगोन ना जोंनि न'आव आबै ओइ ओमफ्राय थिनथुलि औ आरे आङो ना बे लक्ष्मण होनबाथाय बोरैबा मोनखायोलै थोद जाम्बा मानो बेथ' ओमफ्राय दा हमजाखाबायना थेवबो बिदि मानसिया बिसास गैयाना जोंनि गेजेरावबोथ' अर लागायनो सानबाय थायोना बियो माथोलै सान बेफोरबायदि मानसिखौखि आं मोजां मोनबाय बायो माब्लाबा नों आंजों बेफोरबायदिनो थाबाय थादे अरायजिउ माब्लाबाबो गुबुननि खोथा लानो नाङालै जायखि जेखि फैया मानो जोंनि गेजेराव थेवबो नों आंखौ नागारनानै दाथांखा जेरावबो औ ओमफ्राय माथो जाखो बे लक्ष्मणनि खोथा बुंबाथाय नोंना आरो जालायबाय ने आं बिदि जेबोखौनो सानफेरालै सान आंथ' नोंजों दंखायो माथो हो बेखायनोथ' थुनथुलि थेवबो बोरैबा मोनोना मोननाङालै जाम्बा जेबो मोननाङा र' दे आं बाहायसो आखाय सुफिनसैलै दसे थाथ' नों दे होमबालाय लोगो नोंथांमोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्रायथ' भिडिअखौ दासान्दि मोजाङै लाबोनो हायासै लोगोफोर ओरैबायदि मा बुंबावनो बोथोरखौनो ना भिडिअ खालामनो जिरायनो सानो बिनिफ्रायथ' एकदमबारे बोरैबा थानोनो सुखुयै बायदि जाथारदों दिनानो बोरैबा जाथारदोंलै दासान्दि लोगोफोर फांखायाव थाब्लाबो हाथारा ओरैबायदि दुंहावजोबखायो गरमफ्रानो अराव हांनाय बायदिसो मोनखायो जेन' बोरैबा ना गोरान राननाय बायदिसो मोनो बाहेरायाव ओंखारबाबो बेबायदि जाथारदोंलै दासान्दि न' सिङाव थाब्लाबो सुख गैया बिनिफ्राय बाहेरायावथ' ओंखारनोथ' हाखाया सान्दुङानो गरमानो मा बुंबावनो लोगोफोर दसेबाबो बानायबाय थेवबो आरोना गरमबाबो दे होमबा नायनानै माबोरै मोनखो सनामोन फोरमायहरदो नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय अके बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ बेबायदि बोथोराव थैहाबलायगोनलै सनामोन ओरैबायदि जाथारदोंना बिराद जेरैबो उसाव बादाव एकदम मा बुंबावनो जेबो खालामसुखुथाराखै आंथ'
जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट ओमफ्राय जायफोर फुङाव नायगोन बयनिसिमबो गुड मर्निं